खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बाक्सा जिल्लानि दारकुसियाव थांनाय हराव गिख्रंथाव जाथाय जालाङो। एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेननि न'आव गाग्लोबदों दुथांफोरा। गाग्लोबग्रानि हानजाया पुलिसनि सिगाङावनो जय श्रीराम होननानै जै होदों। न'आव गाग्लोबनाय समाव टाइसन हुसेना न'आव गैयामोन। चिरां जिल्लानि बिजनियाव दंमोन टाइसन हुसेना। न'आव बिथांनि बिमा बिफाल' थानाय समाव बे गाग्लोबनाय जाथाया जायो। एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ 24 घन्टानि गेजेराव हमनानै साजा होनांगौनि गोख्रों दाबि दैखाङो आरो गावनि न'आव गाग्लोबनाय जाथायाव राजखान्थियारि फावफान्दायनाय लोब्बा दं होनना बिथाङा बुंथियो। थांनाय 24 घन्टानि गेजेराव इजराइलनि एयार स्ट्राइकआव सा 117 उन्दै गथ'फोरखौ लाफादेरनानै गासै सा 266 पेलेस्टाइननि सुबुंफोरनि जिउ खहा जायो। थांनाय 7 अक्ट'बरनिफ्राय जानाय इजराइल पेलेस्टाइननि दावहाया गिख्रंथाव महर लागासिनो। पेलेस्टाइन आरो इजराइलनि नोगोरारिफोरनि जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया सानफ्रोमबो बांबोगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव इजराइलनि एयार स्ट्राइकआव गासै सा 266 पेलेस्टाइननि सुबुंफोरनि जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि गंसे बर' नखराव गिख्रंथाव जाथाय। गसाइगावनि लावख्रिगुरि गामिनि गंसे बर' नखराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे अर खामनायाव गंनै न'आ सेवहांगार जाजोबो। बे जाथाया दिनै फुंनि 10 रिंगासो समाव जादों। लावख्रिगुरि गामिनि पिलिमन बरगयारिनि न'आ साननि समावनो हरखाब सेवहांगार जायो अर खामनानै। अर खामनायनि जाहोनाव ओंखाम संग्रा न'जों लोगोसे गुबुन गंसे न'आबो खामनानै सेवहांगार जाजोबो। न' खामनायनि जाहोनाव गोबां जि जोमजों लोगोसे नखरनि गोबां लाइ लथरफोराबो गासिबो खामजोबनायनि जाउनाव गासै 5 लाख रांनि सम्पति खहा जायो होनना नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायदों। पाकिस्तान इन्टारनेशनेल एयारलाइन सुंद'बै PIA-नि दावबायनायखौ बन्द' खालामबाय पाकिस्ताना। मिथिनो मोननाय बादिब्ला पाकिस्तानाव गोथां थावनि बिबाङा खमायलांनाय आरो PIA-नि सायाव गोबां रां दाहार जानानै थानाय लोगोसेनो PIA-नि मावफारियाफोरनो बेथन होनो हायैयाबो बन्द' जानायनि मोनसे गुबै जाहोन। बेफोरबादिनि थाखायनो गुबुन हादर फारसे बिरलांग्रा गासै पाकिस्ताननि उरांफोरखौ दिनैनिफ्राय बन्द' खालामथ'नाय जाबाय। हादान सिफायनो थांग्रा लोगोफोरजों आन्दायनाय समावनो हाग्रा बिफाना 4 सुबुंजों लोगोसे गंबा मटरसाइकेल हमनो हायो। भारत-भुटान सिमनानि चिरां-रिपु रिजार्भनि सिङाव थानाय लावफारियाव हादान सिफायबाय थानाय समावनो हाग्रा बिफाना हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ अबिनाश बसुमतारी, महन्त बसुमतारी, सुबि बसुमतारी आरो गमना बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। हमनायनि उनाव CRPC रुलनि गेजेरजों इन्टेरिम कास्टडियाव गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफोरनि साखि लानानै बे हमजानाय 4 सुबुंफोरखौ हगार हरथ'नाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।